Halo लोगोफोर गोजोनथों नोंथांमोन बयखौ दानसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आरो आं मिजिं थिदों नोंथांमोन बयबो मोजाङै दं होननानै आरो आं बैसोनि अननायाव मोजाङैनो दङ आरो दिनै आं नोंथांमोनजोंहाय मोनसे मोजांथार टपिकखौ लानानै सावरायगोन बे जाहैबाय जोंनि जेसेबांनाखि ब्रादार एन्ड सिस्टारफोर दङ नोंथांमोननि गेजेरावहाय बयहाबो आजिखालि मोनसे लाभ लाइफ थायो मोजां मोनलायनाय थायो गोसोथोलायनाय थायो स' बेबायदियावहाय जोङो गावनि ट्रु लाइफ पार्टनारखौहाय जोङो माबोरै सायख'नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आरो जोङो बिनि सोमोन्दै सावरायगोन स' भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय नाम्बार वानावनो जाहैबाय आं नोंथांमोननो खोन्थागोन जे जोङो जोंनि लाइफ पार्टनारखौ जोङो सोरखौ हाबा खालामनांगौ एबा सोर बादिखौ हाबा खालामनांगौ एबा जोङो बेखौ जोङो माबोरै सायख'नांगौ आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन फार्स्टआव जाहैबाय नोङो सासे सेंग्राखौ एबा सिख्लाखौ नुनायनि उनावहाय मोजां मोनबाय हामजाबाय स' बेखौ नोङो मोजां मोननाय लोगो लोगो बेखौहाय नोङो माब्लाबाबो गावनि लाइफ पार्टनार खालामगोन होननानै नोङो दासान एबा नोङो बेखौहाय माने गोसोआवहाय दासुजु जे नों जायखौ नुबाय मोजां मोनबाय एबा गोसोथोबाय नोङो बेखौ नुनाय लोगो लोगो मोजां मोननाय लोगो लोगो नोङो बेखौ लाइफ पार्टनार खालामगोन होननानै नोङो मालाबाबो दासान नाथाय नोङो जाय सिख्लाया जाय सेंग्राया नोंखौहाय मोजां मोनो एबा बै साइड मोनसेनिफ्राय जाया नोंखौ मोजां मोनो बेबादि मानसिखौ नोङो नागिर नोङो जायखौ मोजां मोनो नोङो बेखौल' दा नागिर जेनेबा नों मोजां मोनगासिनो दङ बे सासे सेंग्राखौ बा सासे सिख्लाखौ नाथाय बियो नोंखौहाय माने जुलि लानायनि एबा लाइफ पार्टनार खालामनायनि बेहा नोंजोंहाय जेबो माबायानो गैया थांखियानो गैया एबा बियो नोंखौहाय लाइफ पार्टनार खालामनायनि बेहा जेबो एमानो गैखाया आरो नाथाय नोङो बेखौहाय लाइफ पार्टनार खालामनो सानगासिनो दङ स' लाइफ पार्टनार खालामनाया नोङो बै जुदि नों हास्थायनाय मानसिया नोंखौ जुदि गोसो जायाब्ला नोंजों लाइफ पार्टनार जानो गोसो गैयाब्ला नोङो बेबायदि मानसिखौहाय मालाबाबो गावनि लाइफ पार्टनार खालामनो होननानै दासान आरो नोङो सानदोंब्ला आङो मोजां मोनगासिनो दङ आं मोजां मोननायानो जथेस्थ' होननानै सानोब्ला नाथाय बियो जुदि नोंखौहाय नोंनि जे साइड मोनसेनिजों जायखौ मोजां मोनो बियो जुदि नोंखौ मोजां मोनफिनाब्ला नोंहा भबिष्यतावहाय जोबोद मोनसे दुखुनि माबा फैगोन आरोखि स' बेनिखायनो लाइफ पार्टनारखौ सायख'नायनि सिगां नोङो जायखौ मोजां मोनो नों जायखौ मोजां मोनो डाइरेक्टलि नों बेखौ मालाबाबो लाइफ पार्टनार खालामनो होननानै दासान नाथाय नोंखौ जाया मोजां मोनो नोंखौ जाया हास्थायो नोंखौ जाया अनो जाया नोंनि फिलिंसखौ बुजियो जाया नोंखौहाय माने दुख सुखआव नायो जाया नोंखौहाय नोंनि गोजोननायखौ हास्थायो नोंनि खुसिखौ लुबैयो नोंनि लुबैनायफोरखौहाय माने सन्तुष्ट' खालामो एबा माने नोंनि फिलिंसखौ बुजिनानै नोंनि जे लुबैनाय बेफोरखौहाय माने बियो गोजोन होनो नाजायो बेबादि लाइफ पार्टनारखौसो सायख' नाथाय नों जायखौ मोजां मोनो नोङो मोजां मोननाय लोगो लोगो नोङो बे मानसिखौहाय नोंनि लाइफ पार्टनार खालामनो होननानै दासान जुदि बियो नोंखौ लाइफ पार्टनार खालामनो होननानै सानाब्ला नोंल' सानोब्ला नोंहा उनावहाय माने जोबोद मोनसे प्रब्लेमा फैगोन आरो नोंनि लाइफआवहाय स' बेनिखायनो नों जायखौ मोजां मोनो बेखौ नङा नाथाय जाया नोंखौ मोजां मोनो नोङो बेखौ सायख' मानोना जुदि नोंखौ बै मानसिया मोजां मोनखायोब्ला बियो नोंखौहाय दुखु होनाय नङा बियो नोंखौ अरायबो अनबाय थागोन अरायबो नोंखौहाय नोंनि जे फिलिंस बेखौ बियो बुजिबाय थागोन स' बेनिखायनो लाइफ पार्टनारखौहाय माने लाइफ पार्टनारखौ सायख'नाया नोंनि बे आखायावहाय दङ आरो बे नोंनि जे लाइफ पार्टनारखौ सायख'नाय बे लाइफ पार्टनारखौ सायख'नाया जुदि नोङो फिसा मोनसे गोरोन्थि खालामना लायोबा नोङो हल लाइफ नोङो माने बे लाइफ पार्टनारनि थाखाय माने नोङो दुखु जानांबाय थागोन टेनसन जानांबाय थागोन एबा नोङो स्ट्रागोल खालामनो गोनां जागोन प्रब्लेम फेस खालामनो गोनां जागोन बेनिखायनो माने नों जायखौ जबरदस्ति मोजां मोनो नाथाय बैयो नोंखौ मोजां मोना नोङो बेखौ मालाबाबो जुलि खालामनो होननानै दासान आरो बेबायदि मानसिफोरनिफ्राय माने गोजानाव था जाय मानसिया नोंजों टाइम पास खालामो आरो नोंनिफ्राय गोबां मोननो एक्सपेक्ट खालामो माने नों जेखौ मोजां मोना जिया माने बियन्ड दा लाभ अननायनि जे बाहेराव बिनि बाहेरावबो जायफ्रा नोंनिफ्राय मोननो लुबैयो नोंनिफ्राय मोननो हास्थायो जायहा माने सिमानि बाहेरा मोननो हास्थायो बियन्ड दा हराइजन माने सिमानि बाहेरावबो फैसालिनि उनावबो जायफ्रा माने मोननो हास्थायो बेबादि मानसिनिफ्राय गोजान जा जायफ्रा नोंखौहाय माने नोंनि फिलिंसखौ बुजिया नाथाय नोंखौ बाय हुक एन्ड बाय क्रुक माने एनि हाउ नोंखौ बाय फर्स खालामनानै मोजां मोनहोनो नोंखौहाय माने फर्स खालामदों माने बेफोरबायदिनिफ्रायबो साबधान जा नाथाय नोंनिफ्रायल' मोननो नोंनिफ्राय जे गावनि लुबैनायखौल' मोननो एक्सपेक्ट खालामग्रा बेबायदि मानसिफोरनिफ्राय माने गोजान जा नाथाय जायहा नोंखौ ट्रुलि नोंनि साननायखौहाय बुजियो नोंनि लुबैनायखौ केयार खालामो नोंनि दुख सुखआव नोंखौ नायो नोंनि जे
गोसोनि साननायफोरखौहाय नों बुंनायफोरखौ बियो बुजियो, नोंनो सम होयो, नोंनि थाखाय बियो खस्थ' खालामो बा नोंनि थाखाय फिउचार प्लान खालामो, नोङो बेबायदि मानसिखौसो लाइफ पार्टनार होननानै सायख'। नाथाय नोङो जुदि बियन्ड डेट जुदि सोरबा सासेखौहाय बिनि मोजांखौ बिनि महरखौल' नायनानै एबा बिनि स्मार्टनेसखौल' नायनानै जुदि नों मोजां मोनोब्ला, नाथाय बे मानसिहा नोंनि थाखाय अननाय गैयाब्ला, नोंनि थाखाय फिलिंस गैयाब्ला, नोङो बे मानसिखौ जुदि लाइफ पार्टनार खालामनो सानोब्ला नोङो इयुनावहाय माने स्ट्रागल खालामनो गोनां जागोन। बेनिखायनो लाइफ पार्टनारा नोंनि थाखाय बेस्ट जाया नोंखौ अनो आरो नोंनि फिलिंसखौ बुजियो। स' बेनिखायनो लाइफ पार्टनार सायख'नायनि सिगां नोंथांमोना नायदो जाया नोंनि गासैबो रोखोमनि अननाया माने बेबादि नङा जे अनलायबाय, मोजां मोनलायबाय, हाबा लालायबाय बिदिल' नङा। नाथाय बेनि उनावबो माने गोबांथार मोनसे फिल'सफि थायो, जाय माने फिल'सफिफ्रा माने बे मोजां मोननायनि सिङावहाय हाबसननानै दङ। बेनिखायनो नोंथांमोना जुदि मोजां मोननायखौल' हाबा लानो सानोब्ला बियो गोरोन्थि जागोन। एरेन्ज मेरेजआथ' आजिखालि गोमालांगासिनो दङ आरो बयबो लाभ मेरेजआवहाय माने एंगेजमेन्ट जागासिनो दङ। स' लाभ मेरेजआवहाय नोंथांमोना गोबांथार मोनसे आयदाखौ सोलोंना लानाया गोनां। बेनिखायनो नों जायखौ मोजां मोनो बियो थारैनो नोंनि लाइफ पार्टनार जानो हागोन ना हाया, नोंथाङा बेखौ साननानै नायदो। आरो जुदि बियो नोंनि थाखाय राइट चइसब्ला नोङो बेखौ लाइफ पार्टनार खालाम। जुदि नोंबो बेखौ मोजां मोनो, बेबो नोंखौ मोजां मोनोब्ला बियो नोंसिनि थाखाय जोबोद मोजां मोनसे लाइफ पार्टनार। नाथाय नोंबो मोजां मोनो, बैयो मोजां मोनाब्ला नोङो बेनि थाखाय गावनि समखौहाय नस्थ' खालामना लाब गैया, नोङो गावनि समखौहाय ओरैनो हगारना लाब गैया। नोङो गावनि समखौहाय नोङो मोनसे लाइफ पार्टनार, मोजां लाइफ पार्टनार नागिरनायाव नोङो बे समखौ बाहायदो। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोनखौ आङो मिजिंथिदों नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां मोनबाय होननानै। आरो जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो नोंथांमोना नोंथांमोननि अपिनियनावहाय मा, नोंथांमोना कमेन्ट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ'सफोर नोंथांनि थाखाय लाबोबाय थागोन। स' भिडिअ'खौहाय लाइक खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। स' थेंक इउ लोगोफोर, हेभ ए गुड डे।